बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब जाय मिजिंजों बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे दुलाराय बर' हारियानो आलारि बाथि सावनानै अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदोंमोन नाथाय दिनै बे मिजिंआ फेलें जाबाय। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि मिजिंआ दिनै फेलें जाबाय। नंगौ, गोजौसिन बिजिरसालिया रन्जन दैमारिनि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे जर'खा बिजिरसालिजों जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होजानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि जामिनखौ नेवसिगारदों आरो केसनि आथिखालनि थासारिखौ नायनानै जामिन होनाया जाथावना नङा होननानै बुंथिदों गोजौसिन बिजिरसालिया। गोजौसिन बिजिरसालिया बेखौ रोखा खालामदों दि गाहाय एबा गुबै केसनि हियारिंआ 2025 मायथाइनि जोबनायथिं जागोन। गाहाय केसनि हियारिंआ मा फिथाय मोनगोन बेखौ फैगौ समासो फोरमायसिगोन।